हेलो लोगोफोर आं दिनै 10 दिननि उनाव आंनि दखानखौ खुलिनो फैदों आरोखि दा 10 दिननि उनाव आं दखान खुलिनो फैनायाव आंनि दखाननि अबस्थाया माबायदि जानानै दङ आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ स' लोगोफोर दासिमबो नोंथांमोना आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अलाव सेट खालामनानै लादो जाहाथे आं गोदान भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोननि नटिफिकेसनाव मोनहैयो स' लोगोफोर बिदिब्ला आङो दिन्थिलांबाय थानोसै आंनि दखाननि अबस्थाया माबायदि जानानै दङ तो लेट्स स्टार्ट स' नोंथांमोना नुनो मोनगोन नै टेबोलनि सायाव आंनि लेपटप दङ लेपटपाबो गासिबो धुलाजों खोबफबजोब्बाय धुलाजों बुंफबजोब्बाय आरो बे प्रिन्टार खोबनाय जिफोराबो फारसेनिफ्राय गासिबो लेथ्रा जाजोब्बाय ओमफ्राय नैबे टेबोल सायाव नोंथांमोना नुनो मोनगोन धुला उरायनानै गोबां माने दाम जानानै दं आरोखि लेथ्राजों बुंफबनानै नोंथांमोना नायलांबाय था नै गोबां ओमफ्राय नैबे जिरायग्रा सियार बे जिरायग्रा सियारावबो गोबां माने धुला उरायनानै लेथ्रा जानानै दङ मोनसेल' नङा गासिबो जेसेबां गंबेसे सियार दङ गासिबो लेथ्रा जाजोबनानै दङ आरोखि लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन दायो ओमफ्राय नैबे टेबोलाव माखासे फुल बिबार दङ ओमफ्राय बेहाय माखासे आंनि सार्टिफिकेटफोर दङ गासियावबो माने लेथ्राजों बुंफबजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन गाहायावथ' बुंनांलिया गाहायावथ' गाज्रि लेथ्रा जाखाथारबाय ओमफ्राय नैबे सिंथिंबो बे इनभार्टार दोननायावबो गोबां लेथ्रा जाबाय आरोखि नि इनभार्टाराबो हुगारनो मोना आरो बिजा बेग दङमोन बेगाबो बुहुत लेथ्रा जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन इन्जुराबो गोबां लेथ्राजों साग्लोबनानै थाबाय आरोखि बेनार सेनार गासिबो लेथ्रा जाजोब्बाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै